नोंथाङा बेनिफ्राय थांनो हासिगोन आंनि खर'खौ बांद्राय गुदुं दा खालामसै आंहा गोबां खामानि दं मावनो सार थेवबो अननानै माबा मोनसे खालामनो हागोन खोमा सार आरे आं बुंबायना बेयाव जबनि भेकेन्सि गैया होननानै आं नोंनो बोरै साख्रि होनो हानो यु मे लिभ नाउ रथलाय रां दं नोंनियाव 4 लाख रां जमा खालामनानै लाबो आं नोंनो माबा मोनसे खालामना होगोन रां दं नोंनियाव 4 लाख रां जमा खालामनानै लाबो आं नोंनो माबा मोनसे खालामना होगोन हेल' मिस्टार नों गावखौनो हमदांनानै मोनाखै नों गावनि जिउआव मानि गोनांथि नों सोर आरो आंनि सोमोन्दै मा मिथिगौ आं सोर हु आइ एम नैबे ग्लासखौ हम बेथ' जौसो आंथ' बेखौ जिउआव माब्लाबा बाहायफेराखै बाहायफेराखै आच्छा नोंथांनि बैसोआ बेसेबां बोसोर बैसो जाखो 33 33 अन्नानै नोंथांनि न'खराव सोर सोर दं खिन्थानो हागोन ना आइ आरो आफा आइ आरो आफा अन्नानै नोंथांनि आइ आरो आफानि बैसोखौ खिन्थानो हागोन नामा नोंनो बेफोरखौ मानो नांगौ आफाया 58 आइया 52 जानांगौ नोंथांनि बैसोआ 33 बोसोर बैसो नोंथांनि आफानि बैसोआ 58 बोसोर बैसो आरो नोंथांनि आइनि बैसोआ 52 बोसोर बैसो आच्छा नोंथांनि न'खरखौ आथिखालाव सोर सामलायो नोंथांनि आइ आरो आफा नङासै नोंथाङा नैबेखौ बाहाय बेयो नोंथांखौ मोनसे दुनियायाव लांगोन जेराव गासै प्रब्लेमा नोंनिफ्राय गोजान जागोन आरो नों खुसि थानो हागोन
बिस नों बेवहाय नङा बेयो बिस नङा बे दै गिलासया नोंनि ब्रेनखौ गुसु खालामगोन हारे नों बेवहाय मानो उन्दुना थाबाय थादों हजों नोंखौ नोंनि मोजां मोननाया बेसेबां कल खालामगासिनो दं नों मिथिया नामा दिनै नोंनि मोजां मोननाय अनजालिनि दिनै गोथार जुलि होननानै नोंनि मोजां मोननायखौ दिनै गुबुन सेंग्राया आं दा मा खालामगौ नोंनियाव मोनसेल' लास्ट अपसन दंसै नों सुसाइड जादो नङा आं बे खामानिखौ मावनो हानाय नङा मानो हाया नों दिनैसिम नोंनि लाइफआव नों मा सोलायनाय लाबोनो हादों नों गावखौ फोजोबदो रां दं नोंनियाव सुसाइड जादो दे नों बे दुनियाव 3 लाख रां जमा खालामनानै लाबो नों गावखौ फोजोबदो आंनोनो मायबा नों मोनसे सुसाइड खालामना लास्ट अपसन दे